खुलुमबाय मानगोनां दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि आरो मावथि सार नोंथांमोन। आंनि मुङा थरायना सिबिस्रि बसुमतारी। बादाय नं 21। आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव खुंजानाय बाथौ रोंगौथि सायख'नि थामथि दिंखनाव आंनि मोनदांथिजों सुजुनाय मोनसे बिबुंथिलाइखौ फरायथिनो आखायाव लाबाय। आयदा: बाथौ दोहोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। जागायबाय। बर' हारिया बेसेबांबा गोजाम हारि। हारिया जेसेबांनो गोजाम हारिमुवाबो एसेबांनो गोजाम। हारिमु गैयाब्ला हारि थांनानै थानो हाया। हारि गैयाब्ला दोहोरोम थांनानै थानो हाया। दोहोरोमा हारिनि सोदोमस्रि जौगानायाव गाहाय बिबान दं। बेखायनो बाथौ दोहोरोमानो बर' हारिनि सोदोमस्रि जौगानायनि गुदि फुंखा। जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बर'फोरा दाब दाब जायगायाव थानानै रायजो जाबोदों। बिसोरो गोदो गोदायनिफ्रायनो गावनि आसार खान्थि दोहोरोम खान्थि फालिबोनानै रायजो जाबोदों। सासे सुबुंनि दोहोरोम होनना बुङोब्ला उदखारि गोसोखौ दबथायना इसोरनि जाय सैथो गोथार बोसोन, अननाय गोसो, गोथार गोसो, निमाहानि गोसो, सैथो गोसोखौ हमथाना गोरबोआव गायसनना लानानै अगेन अनागारि आखुथाइखौ एंगारनो हानायानो दोहोरोम। दोहोरोम सोदोबनि ओंथिया जादों दो समान दोनदाल एबा दुरुं, हो समान होनाय, रो समान रैखा एबा हमथानाय, म समान मानसि। दोहोरोमनि फोरमायथिखौ इंराजि रावै सिस्टेमेटिक नलेज इज साइन्स, सिस्टेमेटिक साइन्स इज फिलसफी एन्ड सिस्टेमेटिक फिलसफी इज रिलिजियन होनना बुंदों। बर'फोरा इन्ड'-मंगलियान सुबुं फोलेरनि हारिसा। जारिमिन बादिब्ला साइबेरियानिफ्राय मंगलिया, मंगलियानिफ्राय सोनाबचीन, सोनाबचीननिफ्राय हुआंहो यांसिकियां दैमाजों फैनानै तिब्बत आरो तिब्बतनिफ्राय भुटान जानानै भारतनि सा-सानजा रायजोआव हाबफैदोंमोन। बिसोरो जेब्लानिफ्राय सोदोमस्रि मोनबोदों, समाज दाना थानो रोंदों, अब्लानिफ्रायनो बाथौ सिबियारिमोन। बेनिखायनो आगुनि एम.एल.ए. करेन्द्र बसुमतारी बिथाङा बुंदों, बाथौ इज द बेस्ट, अल्डेस्ट एन्ड अरिजिनेल रिलिजियन अफ द बड' कमिउनिटि। Bodos have their own faith, principle, philosophy and social system which is guided by Bathouism. बाथौआ जादों मोनसे मिथिंगायारि दोहोरोम, जाय गोदोनिफ्रायनो बार, हा, दै, अर आरो अख्रां बे मोनबा गुदि मुवाखौ लानानै गोथौ सानथौजों बाथौ सिबियारिफोरा सिबिबोदों। बे मोनबा गोहोनि बिगोमाखौनो बुंदों बोराइ बाथौ। बे मोनबा गुदि मुवाया गैयाब्ला रावबो बे बुहुमाव थांनानै थानो हाया। गोदोनि मुगायाव बोराइ बाथौखौ जिब जुनारनि बोलि होयोब्ला गोजोनो होनना फोथायबोदोंमोन। दौरि दौसिनि मावनायाव दौदिनि मोसाहोना खाम, जथा, सेरजा, सिफुं बायदि दामना दाउ बोरमा हाथारना फुजिबोनाय जादोंमोन। नाथाय आथिखाल मुगायाव जौगाहोना एसे सोदांना बेखौ सिजौ बिफांनि गुदियाव आलारि बाथि फोजोंना बिबार बावना बायदिसिना हारिमुआरि दामजु दामनानै आरज मेथाइ खननानै मानसिफोरनि सुखु दुखु फोरमायथिना बोराइ बाथौखौ फुजिनाय जायो। हारिमुआ मोनसे हारिनि गाहाय सिनस्रि। बर' हारिनि हारिमु महरै खेराइ मोसानायाव जाय गाननाय जोमनायखौ बाहायबोदोंमोन, बेफोरखौनो आथिखाल सोदोमस्रि गोनां बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनाय दख'ना आरो गामसा होनना आजावनाय जादों। गोदोनिफ्रायनो खेराइ मोसानायाव मोन 18 रोखोमनि मोसानायखौ सोदांनानै आथिखालाव गुबुन गुबुन मुंजों सिनायथि होनाय जादों। जेरै बागुरुम्बा मोसानाय, बारदैसिख्ला मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय, गराय दाब्रायनाय मोसानाय, सिख्रि सिख्ला मोसानाय बायदि बायदि। बेफोर बर' हारिमुनि मोनफा मोनफा एंगारहायै ओंथिफोरखौ फोरमायो। मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै बाथौआरिफोरा मोनबा फोरबो फालिनाय जादों। बेफोर जादों बैसागो फोरबो, आमथि फोरबो, माइनाव फोरबो, ओंखाम गोरलै जानाय फोरबो आरो मागो फोरबो। बेफोर फोरबोफोरखौ जोंनि आबाद मावनायनि फिथाइ एबा सम बादियै बिथा खालामनानै खुंनाय जायो। बर'नि माखासे समाजारि जेंनाफोरखौ गावनि गाव सुस्रांनो थाखाय दोहोरोमारि सानथाइजों आयेनारि बिजिरनायनि राहाया जादों अगरबाद, फंस्लदबाद, दाउखिबाद, खावालिबाद आरो खौलोबाद। बेबादिनो सोदोमस्रि जौगाहोना माखासे नेम खान्थिबो खानानै होनाय जाबोदों, जाहाथे गाज्रि खामानि मावनो सुबुंफोरा गियो। बर' समाजाव हाबा खुंनायाव जेबो गुलुं गुजुं जानाङाथों होनना हाबाखौबो मोनबा बाहागोआव रानदों। रादाय हाबा, दाउथु हाबा, गोरजिया हाबा, दंखा हाबा आरो बिहारि हाबा। बेनि नेम बादियै बैसो जानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बाथौआरि खान्थि बादियै जर जुलि होनाय जाबोदों।
बर'फोरनि गेजेराव गोदो गोदायनिफ्रायनो खोमसि फोथायनायनि गोबां गाज्रि गोहोम नुनो मोनबोनाय जादों। दायना फोथायनाय, भुट प्रेत फोथायनाय बायदि माखासे फोथायनायानो समाजाव माखासे गुलुं गुजुं सानलायनाय लाबोदों। नाथाय दोहोरोमनि लामाजों बिसार खालामलायोब्ला गोबां जाथायनिफ्राय बारग'नो हायो। बेफोरनि बर' सोदोमस्रि जौगानायाव बिहोमा होयो। बर' थुनलाइ जौगानायनि फारसे नायनो थाङोब्ला बाथौ दोहोरोमा गोबां बिफाव दं। माखासे बर' थुनलाइनि लिरगिरिफोरनि खन्थाइ रायथाइखौ बर' थुनलाइयाव गोबां बेसेन गोसा महरै मोननो हायो। जेरै पद्मश्री मदाराम ब्रह्मनि ओइ बिफा गुरु, नों प्रसन्न कुमार बर' खारलौवारिनि गुरु खुलुमनाय गुदि, रुपनाथ ब्रह्म बिथांमोननि माखासे खन्थाइफोरखौ बर' थुनलाइयाव माब्लाबाबो नागारनो हाया। बिजाब महरै मुंख्लं बिहुराम बर'नि गिबि बिथाइ आरो पद्मश्री मदाराम ब्रह्मनि बर'नि गुदि सिबसा आरो आरज बायदि बिजाबा बाथौ दोहोरोमनि सान्थौजों लिरनाय बिजाब। माखासे बाथौआरि बोराय बुरैफोरनि खुगा खुगा बास्लायबोनाय माखासे बाथ्रा फावफोराबो लिरनाय महरै गैयामोनब्लाबो माखासे बोसोन होबोनाय फावै बुंनाय रावफोरानो सोदोमस्रि जौगानायनि एबा जौगाहोनायनि बाहागो। बर' हारिखौ जौगा सोदोमस्रियाव लांनो थाखाय बाथौ दोहोरोमनि मिथिंगाजों सोमोन्दो थानाय गासै आसार खान्थि, सानथौ, बोसोन, फोरबो गासैबो एंगारहायै बिबान गोनां। बेखौ फाहामनाय फेहेरनाय गासैबो बाथौ दोहोरोमनि जारिमिनखौ लाखिनायाव बर' सुबुंफोरनि गुबै बिबान। बेफोरखौ जौगा सोदोमस्रिसिम लांबावनोब्ला बिजाब महरै लिरनानै दोननाया इयुन जोलैनि थाखाय गियाननि बाख्रि जानानै थागोन। मानोना जारिमिनासो मोनसे हारिनि सोदोमस्रि जौगानायखौ फोरमायो आरो जारिमिना जौगानानै थाङोब्ला मोनसे हारियाबो गोमालाङो। बाथौ दोहोरोमखौ सुबुं माहारिया जाय समनिफ्राय गाननो जोमनो रोंनाय सोदोमस्रि गोनां समाजारि जिब महरै थाबोदों, बै समनिफ्रायनो सिबिबोदों आरो सिबिबाय थागोन। बेयो माब्लाबाबो जोबनानै थांनाय नङा। गोजोन्थों।